49 सामनो विधानसभानि बिसिङाव खबजाक सामनो आरडि ब्लक नि इस्ट गोविंदबाड़ी बिसि नायसाराम रुवाजापाराव सालकुदु मारु मुइनो तुइनि जोंजाला कलाइजाक तिप्रासारनि पानी बिरमान ते कागलिया हापांगा जेसापानो गभर्नमेंट बा सरकार हापां सोलायदि हाइफानो से बर'नि कपालो हिंके ताबुकनो हायना हाय बिरमान काया बर'नि नोंथाय तुइसानि तुइनो मानों बर'क ते बर'क ओ तुइनो नोंथानिया गोबांमा मेलेरिया डायरिया गोबांमा बर'नि बसागो रुगिरक मुहिमबो साय खोनारिखा खायक मा संसा खायना हायना हाय पारा खुंसागो 35 फेमिली हाय बर'क जत ओ कुआ खुंसानि तुइनो न मानों ते तुइबो अरो माखु हिंगे साय खोनारिखा बुखुजो इनके तिप्रासाराव बपुरलाय युग साजक सिनाय हापांगो जेसापानो सरकार फायतो हापां खलायदि बर'नि बागै इनके फियगजामानि लामानि सिनिकरिखा परशुराम त्रिपुरा पाराखाय नायसाराम रुवाजापारा 32 किलो ना इनके ताबुक न मीडिया ने बसकांगा मा फेमनि कारण मानबगै मा फैगा मीडिया ने बसकांगा मीडिया ने बसकांगा मा फेमनि तबो जिनि सुबिदा बगै मा फैयो तुइ लुंगानि तुइ खावै ब्रेराव फैयो तुइ खावमा लागे आरो मुहा सुजुग सुबिदा करे तुइ लुंगानि तुइनो लागे आरो गने 35 परिवार ब्रो जों मुहा सुजुग सुबिदा करे लुंगानि तुइनो मानु साप्लायबो करे मुहा करे इनके जे समय गरम दिन चैत्र बैसाग चैत्रनि खरां रखाय सापुंतुम समयके न नेरा तुइ दमान मोनथाव तुइ माया हे रां थांगो हा आस्ते आके जे समय तुइ रां थाम समयके ब्र न मा खमानो हो लुंगारनि हासानि बांरनि न थांमालाय सुबिदा बां पाइनाराव कुवाराव खय उर इनके तुइ कुनायके ब्र तुइ कुलाइन र आरो तुइबो माखौ आरो कय परिवार का न पारागा 35-36 परिवार 35-36 परिवार न कुवा खुन तुइनो माखौ ना आखे बनि बादा आइ जागा लुंगा स्टे इनके न ननि ओ बो जे जागा फायै तुइ खले फेका ओ जागा ननि जे समय सातुनि समयखे तुइ रां तुइ रां थांगोन न ब्रन खाव मानों तुइ जोंला उ ब्लुं हाचा मारो नाय चुराव बाजागे तुइ मा खावयो जोंना बबो समय के मांबैया समय ग्रे मंदिर तंद्र हागे तुइ कुने से ताऊ बस्ता तुइ ग्रे जा हाय मा तुं जागो बाति फेबो मा कुलंका ननि अरनि ओ जागानि जे तुइ नंबा अरनि तुइनो नंगन ननि कुनो रुगि सुगि दं यादा मा रुगि सुगि यानि बा क द खिनाय बिफाना ना सिया ताऊ जेमा जे नुबि नंबा नुबाया द काब्रायनि बेले खिबायनि बाबायनि तुइ जाया नाय हो ओ फांब्लाय नायरा गोसों मारो बनि तुइनो नं मा दं जोंना अरन तुइनो नं मा दं ना इनके ननि अर प्रधानमंत्री नि होते जे जानाय गरे जल गरे नल हिङे ननि अर साप्लायनि व्यवस्था खे जने जल जीवन मिशन द कुनो फैया दा तेरा ना सिया को पैसा फैयाले न पैसा फैया ना पैसा फैया एमले आगे रग न कौर साइकल तुइनि व्यापारन तुइ एमले आगे रगौ परबे रग साने तावलाय नुलिया सिबेसनि फैसा खैया इबला आरलाय 32 लाय आंलाय हाय जाइनसि स्नि सलिया इनके बसकानि सागो तो 2026 नि एप्रिल मास नि 12 तारिखे जेतु टीटीएडीसी काउंसिल इलेक्शन चलेनाय सुमारि चलेनाय ओ एडीसी इलेक्शन नले नरक बो पार्टी न बोडुगै टीटीएडीसी सिनि तिप्रासा एलाका हामक्राय तो बनमसु बो पार्टी न बोडुगै न हामक्राय तो बनमसु सिनि पार्टी न बात माउ गाबर तिने तिप्रा सार न बरन अब मंगे हिंकेला ब्राव बात नायने बे मराव बात मन नायनि जोंनो नायनि बो पार्टी अब तिप्रा थारा कैमरा त सिनि ब्राव जों बुकुं बारा ब्राव जाबा बिपर संपर क्लाय फानाय ना माउना रुगि सुगि फानाय फेना जोंहासो पारा ताव बाबायो दबायो उंबायो तुंगै ताव केहसे गाहांखायसे खबरना सोंबाया गथ बहाले रांदि बा म साबते त आने मानेसे त सका थांमा कुमाउनै न बिथि गाहांखायसे नायना सार फैया बेरा थिके थिना गहना महाप्रभु न प्रार्थना खये मातुंगु ब्रा मुहाचरिस्ता से क्रुई ब्रानखा आकाय अंक्लाचिनि दु तिप्रामु थारो बाचिनि प्रायबेबा ब्रा बातां नायना तिनि रुगि दं सुगि दं बजागा गकलु सां खबो मांगै गले ब्राता फायना ब्राना जोंजे सोमाया नंदो जोंजे सो साइदरदि ब्राले जों नायनाया जिनि तिप्रा सारो से जों नायनायला
इनके आगे रगन बो पार्टी न बुदमनि परबाय आगे रग बीजेपी न रगै छे आबजा बीजेपी न रगै ब्राउ छे नै हलाइया जोंनला दै होइते तुमा हिते नि रुगि दङ सुगि दङ नाना च्या दङ ब्रत नाया ब्रन ब्रुन दोनाय सिदा चिनि ब्रुनाय जोंलाय नायान बगै जोंला हान बगै दुख नांगै जोंला हान बगै यांगन प्रांग्रनाय थैरन बगै जोंला हाके बाचालाय दङ तब तिफ्रा सारला निनि सिनि मंखा निनि बुमुं आने बुमुं दा कुपिरो बो पारानि 32 नि 32 पारा नाय सारान वाजा पारानि हामबाय